Happy birthday to you. Happy birthday to Hello everyone, welcome back to my YouTube channel. Ang फिसाला नालायमोन आं vlog खालामबानो इयो disturb खालामना होयो. Hello Bodo. Selamat kerana बेटा. हेलो गाइस, हम बना रहे हैं वीडियो और ये देख सकते हो हम कहाँ पर जा रहे हैं प्रोविट घर में इकम खाने. अब चलो गाइस चलते हैं. हेलो गाइस, ये देखो मम्मी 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 क्या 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 बात है. देखो मेरा है उड़ान चमच, मेरा है पढ़ाई करना. कैसा है? पढ़ाई कर लिया? हाँ, क्या क्या कर लिया? और नेक्स्ट भी. अब लोग के साथ नहीं आंना फिसालाया vlog बनायबानो बेयासो सिगां आरोना. माने दाख्लैहाय बार्थडेआव एसे भिडिअ खालामनाय दोननाय दंमोन. आङो बेखौनो होननानै आङो भिडिअखौ बनायनाय जाबाय आरो नायलांदो नोंथांमोना अननानै. ओरैनो माने फिसासा गावनि गोसोआ गोजोननाय बायदिहाय फैदोंमोन आरोना. रावखौबो लिङाखै, मंगलबारबो गोलैबायमोन नालाय बेखायनो नाखन्थ' आरो निरामिस नालाय रावखौबो लिंनाय जादिया. गथ'फोरनो ओरैनो लोगोफोरखौ लिंनानै ओरैनो केक आरि जाहोबाय आरोना. बेनिफ्राय बिदिनो एसे भिडिअ खालामदोंमोन आङो, बेखौनो होनानै आङो भिडिअ खालामनाय जादों आरोना. आंना फिसालाया आंखौ डिस्टार्ब. हाँ गाइस, मम्मी क्या देख रही है? देखो वीडियो बन रही है. आप मस्त ट्रक देख सकते हो मेरा. वो देखो वो देखो वो देखो वो देखो वो देखो और कैप्टस और बुक और टिफिन और गिर जाएगा. नहीं ओरैनो केक लाबोनानै लोगोफोरखौ लिंनानै जाहोनोसै आरोना. गावनि गोसोआ गोजोननाय बायदिहाय. माने बयबो आरो गथ' मानसियालाय आरो लुबैखायोना, बेखायनो ओरैनो फिसासा खालामबाय आरोना. आरो उनाव नायफिननो थाखाय भिडिअ खालामनाय जाबाय. बारा गोलाव नङा, जास्ट ससेल'. नोंथांमोना अननानै नायबानो जाबाय. आंनि सनानि बार्थडे केकआ मोनफैबाय. एया केक लाबोबाय. नै बिफाया सब लाबोजोब्बाय आरोना. इयो 17 जानुवारियावहाय भिडिअ खालामनायमोन आरोना. केक नुनाय लोगो लोगो एकदम खुसियाव थानो हायाखै फिसालाया. बर्थडे गिफ्ट लाया ना बेटा? क्या लाया रे पापा ने? हाँ, वाह मॉन्स्टर ट्रक. पापा को थैंक यू बोलो. पापा को थैंक यू बोलो. वाह नानानि गाड़ी आबो. स्वेटर गानना बाबा स्वेटर. बार्थडे नि डेकोरेशन खालामनि दायो जों. माबा लाबोआखै सुखांग्रा? ये रहा है. ये क्या है? दे बाबा चाकू. दायो जोङो बिफाजों आंजोंनो डेकोरेशन खालामनोसै आरोना.
ओमफ्राय दा खालामखांबाथाय आङो गथ'फोरखौ लिंना लायनोसै आरो लोगोफोरखौहाय रावखौबो लिंखायाखैबो खिन्थाखायाखैबो आरोना ओमफ्राय डेक'रेसन खालामखांनायनि उनावसो लिंहैनोसै आरो आंहा आरो बिहुनि दिन नालाय रावबो फैनो मोना ओंखायनो आरो मंगलबार सान गोलैबाय नालाय आरो लिंनानैबो जाहोनो मोनाबा गाज्रि मोनो नालाय बेखायनो बिदि गिदिर खालामदिया आरोना नायलांबाय थादो लोगोफोर जोंथ' सेलेब्रिटिबो नङा थेवबाबो अननानै एसे नायदो आरोना जोंनिखौबो आरो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो दायो डेक'रेसन खालामखांनानै आङो दिन्थिगोन बारो जाबाय लोगोफ्रा फैजोब्बाय मालाय बेहानै एकदम गथ'फ्रा आरो जि खुसि मोन्दों एकदम बेलुन मोननायखाय आरोना दायो केक दाननोसै बिफायाबो थानो मोनबावदियासै आरोना एकदम केक दाननाय समाव जोंनो गथ'फोरखौ लानानै दानबाय आरोना केकखौहाय उनाव गाव देरबा नायफिनथोंसै बेखायनो भिडिअ खालामनाय जाबाय लोगोफोर आङो बारा गोलावबो भिडिअ खालामनो हाया नालाय केमेरा हमग्राबो गैया मबाइल हमग्राबो गैया बेखायनो ओरैनो ससेल' खालामबाय आरो लोगोफोर To you, happy birthday to you, happy birthday, and let's start one tonight. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.